पानी बहुत बेसि होइছে Apa? Hello, hello. Hello. Kan udah pukul 8 malam. Menjar surah mukanya. Ya. Pedal mari. Ah, mình cũng không đâu mà ba cái nào. Local mình cũng. खारखांबाय दे खारनो हामदोंसोना बोथोरा खारनो हामदो जाबुं
अगर तुम मिल जाओ तौला हा मैगं खादोंमोन आं बागानाव बरिया खादों बरिया बया फ्रेस मैगं दं बरिया मैगं एसे नारामानो नै आसाम पुलिसनि मारियाव दङ ना आसाम पुलिसनि मारि खादो हा आसाम पुलिस लाथारनांगोन ना एबार बिएसएफनि ना सेसे स्लिपार फरगेटआव थाङो डेन्जार साफा जा अल डिपार्टमेन्ट खस्थ' हाबनानै नायखि बायदिसै बिबार बागान गवादारफोरा साफा ब्लक इटा बिबार बागान हाग्रा माखा साफा खालामनांगौ सिबनांगौ स्लिपार बायदि मोनबा जाबायलै জীবন বাতর পাথর নয় পাথর জীবন পাথর নিলে জীবন মিলা পাথর নয় একদিন में मर जाएंगी डेन्जार जाखायो नोंलाय दा सुटिंआव लानांगोनलै नोंखौ दा सुटिंआव लानांगोन दा टिकेल ला जलिगो टिकेल ला साबासो पुलिस गाजी टिकेल लायो आजार टिकेल टैंकर लेटेस्ट स्टार जानो रा टिकेल ला टिकेल ला मंगो बने बारो नङालै टिकेल ला बारो जागोबो बाय सोना लांदो लिरनायाव गाइस बढ़िया माबायाव दाबायदियाव साख्रि मोनबा दा नोङो बया इन्टारेस्ट खालामनांगौ ना माबाफोरजों नोङो बया मोजां मोनगोन फाल्तु थायोलै आसला फाल्तुलै एलेंनो लाइन लाबालाय आरो जेलि पॉइंटर चाहिँ हिजो म माथाले के म बन मार इन्टरेस्ट मुनले त्यसको दाम लाइट बिजुवा कोटर खानु नुले जी साफाले स्रं बिबार माबा बिदियो थाइसु थाइले क्या होने जैसे प्रोग्रेस मका ada प्रोग्रेस मका होने जैसे oh ini mabani oi bisa malai no ah 52 056 ayo bye 03
Karbo khonseo. Karbo. Karbo haru. Gelum gue. Ini handle malang nih kan bro. Sip kota unlay. শুনো সবাই শুনো আমি একটা কথা কয় ওডালে টাকিন বার জন্য পয়সা Sama sama SS Club ra. 15 Agustus fan lang meliau kosok. 20 টাকা পয়সা লাগে বলে 15 Agustus karena nilai. কোটায় রে 20 টাকা 15 Agustus fan lebih yau. কোটাল কিনবা কোটাল Wah karena masalah gini makanya. নাম লাগান Pemimpin lapka kamen. Bisa kalian ini kan Bisa kan gini. কোটাল নুন নাম কাগজ Bisa kan kan ada yang terak sama Bisa. নুন বাইদিনো কোটাল খাউদো সি বাইদো সালা ओरैनो अर्गान संबा मोननो हागोले खदालखौ तारमाने सोरबा सासे क्रेटा थाना दंलै मोनबारा खालामना दङ खदाला बिनिफ्राय लांदोलै खदालखौ लाङाखै सुग्राया नै आं खोथानि नोंसोरनो आंनो दरजा खोथादो दै गथ'फोरखौ गामियाव मिटिङाव होना दोनखादो बे फिल्डआव खारग्राफोरनि जथ' बुस्थु दंमोन एसे लाबोना होनना दिनैसिमबो टाइटआ गोमायाखैब्रा लांलायखांबाय जोङो Sore langa boron langa. लाङा नों मोसौ नुफैगोन लांनो जाना गैया Oh ibunya lang न'निफ्राय एसे लाफ्लांदो होननानै लांसै ओरै रखम थांनो bawa lang dah holi. Urgen mati tinggi game apa sih sini nafsu nih dia kok ini rumah mawalannya Mukti no. Oh, bisa Sakri mana emang water supply semalam sandung nang. Water supply di mana? Saya awalnya orang kalau nonton nak ini nama mana aku nama. Iya. Second shift dia bahasa. Second shift olahan lah. Bermakro. Oh, ini kota ini bagai sih misalnya kau boleh. Boleh kenan deh bro. Daring hari madok ko lang na. Daring hari. Kalau hatu. Ko talam na wala ban ni. Mengenai, beri dah. Bisik makanan ke batu. Mengenai, Ay kamu mana sih? Ila mau potong bang udah. Ila mana sih bay? Orang tu malam mandu. Sudah ini bis mandu. Allah di mana ini? anak pesan tapi sampai sini tanah betul imun. Salah tu. Mau mana ini makanan dia jadi. Itu rutin para saya ini apa sih? Oi, madok ko lang na. Babek sa desir sa lumle. Unang liman sige lang. Lukan aneh mungkin di stel dulu. Allah ya, cuma di rumah nang itu mas. Sini kita bilang so. Aku lihat. Nang lena, nang leli. Oi, IDPP na bilik jadu. Sweeper na bilik. Okhana jadu. Dung nazung naik ki zamun. Kota kira bilik. Bilik jadu. Ini gumcia, kamu mana tu? Ini mana? Malis Ini Indonesia kan ada. Kota nang rai ini. Oh, ang ni Korea. Kota nang rai. Mbak, si Makan kabai. Kena asma Bis gitu. menit bising na lagi kan. Kalau ini bar ka rok pas kalau makin na ba, Bob. Bis kita nang di sana. Hei, dengan kejin na lay. Isi ko tukar lay. Oh, yang ini lah tu. Sa share ni rara na.
आंनो खेल जानाय सुलायाखै मानो मोजां बुजायनायावखै आङाखै थुलायला साला दुबुनसिना लायला लासै रायलायो आं गासाता केंकेबो बिलो लाना थांदों बुजिबेंला लागि खम दं साता लाना बेरायगासिनो बुजिबेंला ओंखामखौ जानो ना आफालाय बिराद गोथाव एवना दोनदो ओरै खेबनैल' जादो थलाया रायखौ जाला ना फैसा ना बिदि जानाया सिनि ओंखामखौ बियारबो माबा संनायखौ ना केसिव खासोमोन बुस्थुआ एबार मोननायला आराम सुरु खालामो माबाया सोंग्रियाव साख्रि इन्टारभिउ नांबायना सोर मोनख' साथाम मोनलांबाय दा करन फरेस्ट गार्डआव सासे ओमफ्राय बिबुं सासे माने आरो माबायालाय अर्पनालाय अर्पनासो जों साफाना जोंनि उनावसो मोनैना थुंगालाङानो सोर बिसि आं खेंगेला होनो मंगलपुर आरो बिप्ला ओइ आं खेंगेला होनो पहिलु मंगला साख्रि मोनामोन आं इदिना मंगल हैनायाव सासे हैयाखैनो ओरैके जायगायानो गोबायलै आरो 35 बेसेबां नांदोंनो 39 खाफाललै माने मंगलखौनो दियो खाफाल मंगलजों सासे दंमोन बयथ' गोरों बियो हैयासै बेलेगाव साख्रि जाना दिना खाफाल फायगलैबो फायगलफोराव बोना लांखाबाय फायगनांनिखौ 39 बेसेबां दोनो जोंनिया डिफेन्सआव मोनलांनाया राजिब कुकुआ जुदि बेलेगखौ सोआ राजिब टिमि मोनलांदों ना जोंनि बेसनिया सामा खान्दा गेजेर माखायाव जोंनि बेसआव मनजित मानसि बुथारलै नोंलाय ताबिसफोर गारनांसिगोनलै नोंसिनिखौ ताबिसफोर गारना बहाय दै गिदिर गारनांगोन दा मानसिखौ हरगोन दै 21 मोनदोंमोन 17 पास नालाय Kalian bi 20 toka. लांनाय दिदार बिसोर लांनोलै साथिबाय पासा 17 ल' gitu पास marga iya जोंनिया लोगो माखाया माबानि मनजित नोंसोरनि हाथनिया कब्रा सेरपियाव मोनलांनाया जों लोगो ओमफ्राय सा माखानि टिमि होननाया जोंनि लोगो जामोन ओमफ्राय गायथा राजिब बिल्डिं खानाया रुपे थायनाया बे साथाम माबा फौजि मोनलांनाय गामिनिफ्राय कुमार दिनै होननायाव जों बर'फोरखौ सोरखौबा दिनैबा बि खिन्थु रावबो जोंनाबो जाफ्रामदो ग्रुप माखाया दिनैनो मिथिखाबायना फैसा होना खदानि थाखाय ओमफ्राय दिनै जेनेबा सोरबा होआबा इसोरखौ ओरैनो खिलिनाय बायदिनो खिन्थु रावबो बेलेग मानसिफोरखौ होनांला नाबाल' दा बेलेग नाफोर सिङाव बया फरना थानाया मानसिफोरा सरा बिलाव खारनायनि थाखाय फैसा बिदि होननानै नामाल' दा जावला खारिया साननैसो बालानसिगुरियाव थाइबा लायना जों आगोल फर खारफुबा माबा थाङाबानो थाइबा माने आरो सिगां आरो इयाव बुथुदामोन मोनलांनाय समाव जाय जेला मेला खारना थाथ'यो बेखौबो रायोमोन बुयोमोन जोंनि लोगो साब्लायाव जोलायनाय जायोमोन बिसिनिमोन जोंनि सियासि नांसि ग्लेसियाराव दं दा दाखालि गिदिर आरो खेला गानजोबदोरै नाया जेन माने आतंबारि सोलायदो रखम माने बर'फोर खनना खिदोंनो ओरैबायदि बर' नांलालै माबायाव इफिल्डआव पिकआप खालामनो हायोलै डिफेन्स डिफेन्सनि माबा होनायाव जोंजों थारमाने गोरोबो बरिया साफा जायो बेलेग आइडिया गैयाना फिसा खाथेनो सोरनाबा आरो माबा जोंनानै 8 बाकनि मानना लादों जों पुलिसनि जेखि बे माबा बेलेगना 10 बार गावखारनांगौ माबा जागोन जोंनिया खनथाम खननैसो खारनाबानो जामोनखायो देहाफोरा इयाव फिल्डआव खननैसो खारनाबानो मेंगुमोनलै जोङो एकबिदाफोरा गेजेरखौ 10 बार गारबानो आरामसे जाखायो बिसिना माथो इदि बाबु इदि नङानो आसाम रेजिमेन्ट इदि आसामनि नङानो माथो डाइरेक्ट जाट रेजिमेन्टसो ना मा खानो सरिद मोनाबो दंब्रा बेनसन जाट रेजिमेन्टआव माबागाना रेगुलार रखि खाना हे दाउ उठा करबाखै दा सादों नालाय बारगासिनो दङ संना बारना लुदुल दा रेजिमेन्टफोरा डाइरेक्ट कुनु बालना खालामनाय गैया रेजिमेन्टलि दिबरा बया लांदों ना मा होनदों दाखालि फोरोंनायाव सुपार नोंसोरथ' एखेफोरसो सिबिनालाय इन्दावगोन नङाब्रा आलदा मानसिफोरखौ नायबालाय ट्रेनिं मास्टारा गिगोलदा इसोरखौ इसोरना दिहरा जोंना जालालै दियाव माबा जोंना जोंना माबाफोराव जासिगोन 6 बार माबा हासिगोन बेलेगाव महाराष्ट्र
जोंनाव खदाल इ फिल्डनिया बेलेगब्रा न'निखौ मोनबाय थायाना लाबनाय आयो सोर लाबनाय गिदिर लाबनाय आयो थाखाबाय थानांगौ इयो ना सोरबा होआबा होआ थाथोब्रा खिन्थु जेला मेला बानायनांगौ गोजौ गादां दान्दा मोनसे गोलाव खाना गोजौ खाना दोननो इयाव खदालखौ दांनानै गोदलेना दिरुं गालां दिरुं चाइनिस बे लांदों मा चाइनिस बेया अ इनजा नागोल दा नों आरो इयाव माबानाया इयाव बोख्लांग्रा बायदि मा फ्लेग बायदि मोसौ माबानाया नैनो माबायाव खानाया फुङाव न'टासोआव ओरैनो इला ना इनाबो जायाना इदि लामायाव दोननाया आंला द हाबबायमोन सानसेखालि नोदा आलाय दाबो दं खोमा गोसोम गोलाव जालायना दं दा थां नै खातारन बुंनाय लगानो बोरै जाना दं दा रागा जोंदालो दा सान्दुं खारनाय आलु जुलांदोलो दा सियाव थांना दोनला सिगांसो उदैयाव नांबायमोन आग्लासो बथल बुख्रुबनाय मा नायनोलो दा बथल गांनो लोगो फैदो जानि पकायाबो खलांनो मोनदों देखुना सबसे फार्स्ट आं नुबैदो बथलखौ हरजिना खादों नुवाखै हाबबायमोनलाय नाव ओमफ्राय आं सेकेन्डआव ओरै थांदोंमोन थाबायना आं आरो फुङाव खिखाला दियाव ओइ माबा मिटिं खालि आंहा फुङाव खिखाला दि मिटिं जोबखांना खारनो फैनाया रागा जोंदों लास्ला आंनो खोथायदों हय गोदा खिखालायदों इयाव दिनै होननानै बया खोथायदों आंनो इयो रागा जायो इदिया फार्स्ट खिखालानाय इनियाव 11 जननि माबा जानायालाय ना इसोर हिंसायानो खिखादों लामायावनो खारनायाव खिना दोनखादों साउन्ड लांलाया लोगोनासो आंनिया दाखोर फैलायना सावदों दा आंहासो जायोलै इदियाव मालायखौ बानायबाय इदियाव सुकुमा दोननाय माबा इदि खिखानायाव आहासो जायोलै दा नोंथा ओइ उरगा मबाइला जोंहानि न' खाथिनि लादेनखौ एसे सावोमोन जोङो इदि बिराद दुस्थ'मोन नायो मोजां मोजां जायगायाव खिना दोनबाय थायोमोन ना जों गेलेनायाव होलो दा जोंहा जायोमोन दा उल्था सानसुमा बया बुजायोमोनलै थलायफासो मा मोनोमोन इयो फेख्लु फिसा होननायामोन लाबनानै गाव उनथराव जयना थाखुरि मोनबा थाखुरि थांबा दै उननि सेराव खाना दोनबाय आदार उखैना पेट अथ' मिनिनाय सानसुमाया गोसोआवबा मिनिबाय लिखो बे आदार उखैबाय पेट गैया दुस्थ' मोनदों दा आमान आरो सिनेमानि साराब खानि सौगोन नोंखौ आमाया मलम फुंगुलायदों आंखौ